बे गोजा जात ओमफ्राय नैबे गुफुर जात हाय लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सेराव आलुगोरा मोनसे ब्लग लाना फैलायबाय दिनै नोंथांमोनजों जाजा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोना जाजासिम नायलांबाय थाबानो जाबाय होमबा आरो जायफोर चेनेल लाबोदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बिनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा दिनै नायनोसै नोंथांमोनजों जाजा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोना जाजासिम नायलांबाय थादो थुदो होमबा लोगोफोर दासो आङो ब्रेकफास्ट जानो नागिरदों बेबो जाहैबाय नै मा दं गाइखेरजों सेवाइजों संदों आङो बेखौ जानानै लाग्रोसै नै सासेयाबो ना नोंबो जायो र उफ नांगौ गुदुंसो र ए गुदुं र उफ होनलाय आखाइजों दा दांगार नोंना मैला मैथासो आखाइया एसे गुदुंखौनो औ नङा बेनो जाहोफैदो फुरि लाबोनानै बिदि खालामदों आइदि होनदों आइदै गुदुंमोन ना गुदुं होनो बिदिखौ एसेल' गुदुंमोनदां आं सुखादोंमोन ना दे उफुन नोंबो होन उफुन र' आं उफुननि दे नै आबै जादो दे नोङो जोंहा आलु बुरहैनोसै दिनैहाय औ आलु औ आलु बुरहैनोसै थौदो औ जोंहा आलुआ माबायदि जादों नोंथांमोनजों दिनै शेयार खालामसै आङो सोर सोरहा आलु गायनानै मोनजाखो न'आवहाय आंनो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरदो माने जोंहाबो आलुखौ जागासिनो ओमफ्राय आङो बुरनो सम मोनाखैमोन आरोना ओमफ्राय दिनैसो बुरनायनो नागिरदों आङो बेखायनो नोंथांमोनजोंबो बेखौनो शेयार खालामसै आङो नै आलु बागाना आयौहाय दावरावानो लाजाया मास मोननै जाबाय बे आलु गायनाया बेखौ नभेम्बराव गायदोंमोन आरोना ओमफ्राय दा नै बुरनानै जागासिनो दिनैबो नै बुरनो नागिरदों बेखौनो बेयाव मोननै जात दङ दा नायबानो जाबाय नोंथांमोनाबो दे आलु खनदो दे नै आलु बुरग्राया खनदो आलुआ बेखौसो लानो बेना बेखौ लाया आलुआनो बिदि फिसा फिसाखासो स्टाइलानो बेनोखा बेना जादानो बेनोखा नै नोंखौ भिडिअआव नुनोसै हनै लादो लागोन औ लागोन र' बौवो बियो हनै थांबाय हनै बे नङा एना गेसावसो बिमासो आवगोलाव गायनाय लागोन नै न' ला बेखौ न' लाया नै होगोन र' बुरदों नै बुरदों होगोन सना होगोन बेखौ मोनसै थोबाय जाबाय हाबाबहाय गावहासो लानो लागोन नुबाय गाबगु खुगु अयथासार नै मोनसेल'सै बेखौल' बुरसै हनै थोबाय जोंना थोबाय ओंख्रि जानोसै बेखौ नै गैला
नै होगोन हो ए जाबाय गैला जाबाय थोबाय इस नै बेना बिदि बौवो हाबोना हाबो नै एसे लाबाय बुरै जाबाय थायो आरो एसे बिदि जानानै बिदिनोखा बेना बांद्राय बेदर थाङा ए आलदाखा ए बै साइडना गुफुर ए नैबे गुफुर बेखौ बुरनायसै होमबा थौ ओमफ्राय नैबे गोजा जादनो नैबे गोजा बे गोजा जाद ओमफ्राय नैबे गुफुर जाद बेखौ बुरनायसै गुफुरखौबो गुफुरखौ बुरनायाखैमोन आयै आं दाख्लै एसे ए बेदा इस गावहासो सिगां इस दे बेखौ नैबे मोखांनिखौ एसे बुरदिन दे बेखौ मम्मी दे बुरना हो दे लाबा आं खालामग्रोनि हरा दे ए बिदि जायो दे बेखौ खालामदो दे नों खालामदो नै दे आलु बुरग्रा मानसि फिसा थांदोंमोन ए बेहा उन नामा उन नङा सायाना ए ओमफ्राय गैयाना दङ एसे देरनोल' नांगौसै देरनांसिगौल' ओइ नों मानसिया मा खालामगासिनो नोंसै जाख'नो हाया होलाय बिफां गिदिर मावाखै नोङो इसोर बोलुआ औ बौ नों बुरग्राखौनो बुरला नै बुरनांगौ आखाइजों बुरजाया हनै आखाइ सायो हाबो नों बिदिजों दा गेले हामा मामि बिदिजों गेलेनो हामा बे गेलेजाग्रा नङाथ' दे नों बुरदो दे ओरै हख'दो दे होथोथो नोंनाबाथाय थाव होनानो माला बुरगोन बेखौ ए थैजोब्बासो जेबो जायाखै था नोङो जोंहा थांसै बेयाव दं दाउ नै बेखौबो जागोन दाउ बे जाहैबाय नै आलु फान्थाव लाब्रा आं नै बाबाखौ आङो मोनसे खामानि थिनदों आरोना थौ नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांनि आङो अबेनिखौ गुदिथारनिखौ गोराखौ नाय थांद' नै थारमाने गय गोथां हानो थिनदों आङो जोंनाथ' गय गोथांखौनो जाया रावबो ओमफ्राय बेखायनो आङो नै हाननो थिनायदों आरोना माबायदि माथो गयानो फिसासो नामा साइसआनो बिदिनोखा दे थाइसेल' हानग्रोदो दाबा लाबोनांगौसोमोन ए सेरबा राबायगोन ना राबायना ना अखा नायदो नामा अखाबासो मिथिगौ नामा बावनो रायाखै है जाबाय बिदिनो जाखायो दस्राखौनो एवनाय नामा दे दस्राखौ नायनो दा थारमाने आंथ' ओंखाम जानानै थाङो नालाय ओमफ्राय आङो मा सानो थारमाने आगोलहाय सासे काजिन खिथानायखौ आङो गोसोआव दं आरोना गावसिनि मास्टारा सासे माने लाब्रा जानानै फैयोमोन लाब्रा जानानै सिफिनाव ना मायावबा होनना बुंदोंमोनहाय जायखिजाया लाब्रा जानानै ओंखाम जाखांनानै आरोना फैयो ना मायो होनना बुंदोंमोन ओमफ्राय
लाब्रा जानानैथ' मिथिला जायखिजाया ओंखाम जाखांनानै फैनानैहाय फैनायावहाय बे लाब्रा मोनोमोन आरोना ओमफ्राय बेखौ खिथायोमोन आंनि काजिनाहा ओमफ्राय बेखौनो सानो आरोना आं थांबाय थानायावहाय आंथ' विंगारजों थाङो नालाय बेयावहाय खाथि खाला आं ओंखाम ओंख्रि जालाङोबा थारमाने बे ओंख्रिफोरखौहाय आलुफोर जालाङोबा आलु मोनामजानो गियो आरोना आङो ओंखायनो आङो गय जालांनो होननानैहाय गयखौ न'आवनि गयखौनो हाननो थिनो आरोना बेखौ हाननोसै ओमफ्राय टेस्ट नायग्रायाबो ने आयौ गोरा बेयो गोराहाय जानो हाया आङो अरनो हाया बेखौ अरखानो हायासै जायो बे गोरा जाबाय गोरासिन जाबाय बेयो नै ओमफ्राय होमबालाय बेनिखौ हानदो मानो राबायबालाय हानदो ना बेदासे नस्थ' जायो होमबालाय एसेल' 10थासो हानदो दे 10थासो हानदो नै बेखौ हानबाय ओरैबो दङमोन नै बेयाव लांसै गय लांनानै खादा लाबोयो नै बेयावनो लानानै थांसै जाबाय थांसै गाबलागासिनो फैनो लुगैनाया नै ओइ मा जाखो फैदा थांसै जों थांसै नै एसे हानबाय बेखौ जालांबाय थानोसै आङो दाना क्लासावहाय माने लाब्रा मोनामजानो गियो आंबो जाखांनानै थांनानैहाय ओंख्रि मोनामजानो गियो ओंखायनो हानोदो आङो गय जालांनो होननानैहाय गयखौथ' गोरानखौसो जायो नालाय बिसोरो गोरानसो दङ जोंनावहाय बेखायनो आङो गोरानखौ जाबाय थानो बायो ओमफ्रायहाय गोथांखौनो न'आव दंखायो नालाय बेखायनो जानोसै होननानै बेखौनो आङो नै टेस्ट नायनायसै माबायदि खेबो दे मानसिखौ खेबा मानसिखौ दे खेब्रियाबो लाबाय आमाथ' रोंनाय र' ओरैनो हरदे ना हरनो ओरैनो हर मा नंखो बिलाय गय जाजाया बेनि सिगाङाव जानो हाया माने आङो गयखौहाय बेनि थाखायनो जालांनो सानदों आरोना मोनामजानो गिनानै दानि लाब्रा मोनामजानो गिनानैहाय गारियावहाय ओमफ्राय ओरैनोथ' आं जालाबायामोन ओमफ्राय बे काजिननि बिदि होननायखौ आङो गोसोआव दं आरोना गावसिनि मास्टारा बेबायदि ओंखाम जानानैहाय लाब्रा मोनामोन होननानै फोरोंनायावहाय बेखौनो आं गोसोखांनानैहाय आंबो सानो आरोना आंबो बेबायदि जानानै थांनानैहाय ओंखाम ओंख्रि जानानै थांनानै गारियावहाय सोरबा खाथियाव जिरायबाय थानाया लाब्रा मोनामबा साननानैहाय बेबायदि साननानैहाय आङो सानबाय आरोना जेबो गैयाबा माने बे माबा माबि सस बिदिफोरखौ बायनाय जायाबा बेखौनो जानानै थांसै होननानैहाय गयखौनो एखमबा जानोसै साननानै थाबाय आरोना आङो होमबा बेखिनियानोसै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं